थारैनो दिनैनि सानखौ गले गले बुंनांगोन दि दिनैनि साना जारिमिनारि सान बर' हारिनि थाखाय मोनसे बावगारनो हायै सान। दिनैनि सानानो मोनसे जारिमिन जानानै थानाय मोनसे बर' हारिनि थाखाय मोनसे गिदिर आरो गोग्गाथाव सान होनना बुंनांगोन। आरो बे बाथ्राखौनो बुंफिनदों बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा फोरमायदों थारैनो दिनैनि साना अरायबो गोसोखांजाथाव आरो जारिमिनारि सान। बे बाथ्राखौ गोग्गानानै बुंदो दि बिपिएफनि एमएलए रबिराम नार्जारी बिथाङा। आरो बिथाङा बाख्नायदों आरो साबायखर बावदों। बिथाङा बाख्नायदों दि हाग्रामा महिलारी आरो आथिखालनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांखौ। बिथाङा गोबां बाख्नायदों हाग्रामा महिलारी बिथांनि मोनसे समनि नारा नाथाब्लाबो नाजानानै बिटिसिआव जाबायदि एसेम्बलि बानायबाय बे बिटिसि हाग्रामा महिलारी बिथांनि बानायनाय एसेम्बलियाव दिनै आसाम आयेन आफादनि रां बावजा बायदि एसेबां गिदिर मोनसे आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाखौ जे बिटिसिएलआव खुंफैनो हाबाय बेखौ लानानै हाग्रामा महिलारी बिथांनि मुंखौ खारिनानै साबायखर बावदों। लोगोसे आसाम आयेन आफादनि रायजोनि आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारी बिथांखौबो साबायखर बावदों रबिराम नार्जारी बिथाङा। लोगोसे दिनैनि बे सानखौ बर' हारिनि थाखाय बावगारनो हायै सान होनना बुंदों बिथाङा। दिनैनि सानखौ मोनसे जारिमिनाव लिरजाथाव सान होनना बुंदों। दिनैनि सानखौ मालाब्लाबो बावगारनो हाला, जेराव जारिमिनाव लिरजानाय मोनसे गिबि खेब आसामनि जारिमिनावनो हादोरनि जारिमिनावनो गिबि खेब बिटिसि काउन्सिलाव जे आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमाखौ खुंफुंनो हाबाय बेखौ लानानै गोग्गानाय फोरमायदों। दानिया फैदों बिपिएफनि एमएलए बिथाङा दिनैनि बे आसाम आयेन आफादनि रां बावजा जुथुमानि बागै माबायदि बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि। थारैनो दिनैनि दिना मोनसे अरायबो गोसोखांजाथाव मोनसे जारिमिनारि दिन हिसाबै गोजोर जानानै थासिगोन। जोंनि थाखाय मोनसे देरगाथाव आरो मोनसे गौरबनि बाथ्रा जे बर'फोरनि थैजों जोनोम मोननाय बिटिसिनि गिलु फालु मोनसे प्रिथिबिखौ सोमावग्लुंनो हानाय आन्दलननि गेजेरजों आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि बे दैदेननाय आन्दलन, बे आन्दलननि जोबथा बुब्लियाव फैयै फैयै हाग्रामा महिलारी दैदेननाय बिएलटि आरो आबसु बिपिएससि गासैबो बर' रायजो राजानि हेफाजाबाव जे खालामनाय सुक्ति, बे बिटिसि नामै जे जों सेक्सिडुल प्रभिजन मोननाव मोनसे एरेन्जमेन्ट मोनबाय। बे एरेन्जमेन्टनि मोनखांनायनि उनावहाय हाग्रामा महिलारी बिथाङा बिटिसिनि चिफ जानानै क'क्राझाराव बिटिसिनि मोनसे एसेम्बलि न' दिनै बेयाव जे बेसेबांबा समायना रमायना बेसेबांबा गिदिर लुफुंनानै लानो हानाय जादोंमोन। बे एसेम्बलिनि न'आवनो दिनैहाय आसाम बिधान सभानि बाजेट सेसननि मोनसे जथुम्माया 2025-26 सननि थाखाय जे मोनसे बेवहाय सावरायजेननायनि हाबाफारि हिसाबै जे बाव दिनैहाय जिरायफैदों। दुलाराय आसामनि मन्थ्रिफोर, एमएलएफोर, अफिसारफोर गासैबो फैजोबनानै टटेल दिसपुरनि मेसिनारिया फैजोबनानै बेव जे बिधान सभानि सानसेनि हाबाफारि लानानै जे जथुमनाय जाबाय, बे जथुमनाया थारैनो जोंनि थाखाय बर'फोरनि थाखाय बिटिसि बासिनि थाखाय मोनसे रंजाथाव, गोजोनथाव आरो देरगाथाव बाथ्रा। हाग्रामा महिलारी बिथांखौ जों धन्यबाद होगोन। बिथांनि गेजेरजों जोङो बिटिसि सुक्ति खालामनायनि उनाव बिथाङा सरकाराव थानानै जे मोनसे बेसेबांबा गिदिर समायना रमायना एसेम्बलि हाउस लुनो हाबाय बिटिसिनि, बे एसेम्बलि हाउस लुनो हानायाव दिनै बे एसेम्बलिया आसामनिफ्राय फैनानै जे जिरायफैदों, बेनि थाखाय एकमात्र हाग्रामा महिलारी बिथांखौ जों धन्यबाद होनांगोन। हाग्रामा महिलारी बिथाङा जुदि सरकाराव जिरायनानै बे समायना रमायना बेसेबांबा गिदिर एसेम्बलि हाउसखौ जुदि लुवामोनब्ला आसामनि बिधान सभाया, स्टेटनि बिधान सभाया गासैबो मन्थ्रि एमएलए अफिसारफ्रा फैनानै दिनै बेबायदि मोनसे बाजेट सेसननि जागायनाय जुथुम्माखौ बिथांमोना बेहाय जुथुमनायनि खाबुखौ मोननाय नङामोन। दिनै हाग्रामा महिलारी लुफुंनाय बिटिसि सरकार दानानै बिथाङा जे बेखौ माने मावफुंनानै मोनसे जाफुंसार मोनसे जुथुम्मा हिसाबै गथायनो हादों आरो बेनिनो बे जुथुम्माखौ दिनैहाय बेयाव जिरायफैनो हादों। बेनि थाखाय जोङो हाग्रामा महिलारीखौ धन्यबाद होनांगोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि सोमावसारनायनि गेजेरजों बिटिसि जाबाय आरो बे बिटिसि सिक्स सेडुलनिनो दिनै बे हायाव, बे बिथायाव फैनानै आसाम गभर्नमेन्टआ
आसामनि मुख्यमन्त्री एमएलए गासैबो मन्त्रि मल्लाफ्रा बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ दिनैहाय बिथांमोनहा जे बिबार बावलांबाय आरो हाउसनि सिङाव आसामनि मुख्यमन्त्रिया बारे बारे गले गले जे बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मखौ रायखां बिथाङा जे मोनसे आबेगिक भाषण होबाय इमसनेल मोनसे स्पिच होबाय बेयो थारैनो जोंनि थाखाय देरगाथाव बाथ्रा जों मुख्यमन्त्रि बिथांखौ बाख्नायगोन धन्यबाद होगोन बिथाङा दिनै आसामनि बिधान सभाखौ क'क्राझाराव लाबोनानै जे जिरायनायनि थांखिखौ लादों आसामनि बिधान सभानि स्पिकार बुंथिगिरि मानगोनां बिश्वजित दैमारिखौ जोङो बाख्नायगोन धन्यबाद होगोन बिथाङा बे स्पिकारनि गाद्दियाव जिरायनानै एफा गिदिर मोनसे डिसिसनखौ लानानै सारा एसेम्ब्लिखौ उथायनानै क'क्राझाराव जे फोजोबफैनो हादों आरो क'क्राझारनि बिटिसिनि एसेम्ब्लिनि बे 6 शिडिउल काउन्सिलनि एसेम्ब्लिखौ बेवहाय दिनैहाय आसाम बिधान सभाखौ जिरायफैनायनि गेजेरजों बे एसेम्ब्लिखौ बेनि मर्यादाखौ स्टेट लेभेलनि स्टेट एसेम्ब्लि हिसाबै बिथाङा जे महर होनो हाबाय बे काउन्सिलनिल' एसेम्ब्लि नंला बे स्टेट लेभेलनिनो एसेम्ब्लि बे सारियाव जे लाबोनो हाबाय बे मर्यादायाव जे लाबोनो हाबाय बेनि थाखाय जोङो बिश्वजित दैमारि बिथांखौ धन्यबाद होनांगोन बाखि एजेन्डा हिसाबै 6 शिडिउल अट'नमास काउन्सिलनि सायाव जेरैबायदि बेवहाय दिनै बयबो एमएलएफ्रा मन्थ्रिफ्रा आरो मुख्यमन्त्रिया जोबथारनायाव जे मोनसे भाषण लाखिबाय जे बिथांमोनहा 6 शिडिउल बे बिटिसि ओनसोलखौ सारिउफाले जौगाखांहोनायनि थाखाय बेसेबांबा गिदिर माखासे परिकल्पना लानानै खामानि मावनायनि थाखाय दिनै घोषणा होलांदों जौगाखांनाय शान्ति अरायथा रोखोमै गायसननाय गुबुन जाथि जनगोष्ठीनि गेजेराव खौसेथि अनलायनाय आरो गोरोबलायनानै बेवहाय मोनसे गोजोनै रायजो जानायनि मोनसे थासारि सोरजिनायनि दिनै रड मेपखौ जोंनि आसामनि मुख्यमन्त्रिया बेवहाय बिथाङा बेखेवनानै बुंफ्रुना होलांबाय आं सानो दिनैनि बे सावरायनाया जोबोरैनो ओंथि गोनां जोबोरैनो मोनसे गोसोखांजाथाव आरो माने गोजोनथाव मोनसे सावरायनाय जादों आरो जों आसा खालामो बिथांबायदि मुख्यमन्त्रि थायोबा बड'लेण्ड ओनसोल बर'फोरनि पके 6 शिडिउलनि पके बिथाङा जेरैबायदि माखासे खामानि मावनायनि बिबान लानानै दिनै बाथ्राखौ बुंबाय माने गावनि दायबद्धता कर्तब्य माने पालन खालामनायनि बाथ्रा बिथाङा बुंबाय आरो बयबो मन्थ्रिफोर एमएलएफोरखौ सब बेवहाय जेफोर फैदों बिथांमोनखौबो जयैनो बिटिसिनि फारसे बा माने बिटिआरनि फारसे बिटिसिनि बर'फोरनि फारसे बिटिसिआव थानाय रायजोफोरनि फारसे मोजां नोजोर पजिटिभ एटिट्युड लानानै खामानि मावलांनो थाखाय जे बिथाङा मोनसे दायित्व कर्तब्य गथायदों बे थारैनो बाख्नायथाव